बुद्धिराम बसुमतारीनि सायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गोख्रों फिनजाथाइ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो डिटेल्स बाथ्राखौ बुजिनो थाखाय। मानि थाखाय गोख्रों फिनजाथाइ होदों, मा जाहोननि थाखाय? दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे बाथ्रा मेडियानि गेजेरजों बा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनो गोनां दं। बेनि थाखाय दिनै मोनसे खौरां मेल बे समाव थि खालामनाय जादों। दा बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि जिल्ला एबसुनि मानगोनां बिबानगिरि लोगोफोर आरो खौरां बिजोंनि मानगोनां नोंथांमोन आरो दिनै बे खाबुआव गिबियावनो दमासि बोथोर सोलिबाय थादों। बे बोथोरजों लोब्बा लानानै गासै जोंनि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनैहाय थांनाय साननैसो आगोल 13 जानुवारि बेखालि जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे सासे सुबुंनि, बिथाङा गहपुर हालामनि बुद्धिराम बसुमतारी, बिथाङा गावनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंजों जेब्ला मोगा मोगि जायो, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे डिक्टेसन होनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखौनो लानानै जोङो दिनै जिल्ला एबसुआ मोनसे सिन्था खालामदों। जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासे सानैजों दैदेनजाग्रा मानसि नङा, मोनसे आफाद नङा। दा बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुङोबा बेहा गावहानो मोनसे संबिजिर दङ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बर'फोरनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै हाबा मावबोबाय थादों। दा बेनिखायनो सोरबा सासेनि बेबायदि बाथ्रा बुंनायाव जोङो गनायनो हायै बेबायदि मोनसे सेन्सजों दिनै माखासे बाथ्राफोरखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजोंनो फोसावफिननो लादों। बिथाङा बुंदों, दिनै जोंनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनांगौ बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजाम बिबानगिरिफोरखौ सोलायनांगौ, गोदान गोदान बेबायदि बिबानगिरि लाबोनांगौ। दा माखासे सेन्सआव बिथांनि बाथ्रा बुंनाया थिगब्लाबो जोङो दिनै बिजिरनानै नायदों, खामानि मावनो हानाय हायै बेयो गोबां बेबायदि माखासे बाथ्राफोर दं। दिनै सोलिबाय थानाय दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा टारगेट खालामदों। थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियै बिथाङा माखासे टारगेट खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो स्पष्ट बुंदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, दुलाराय बर' फरायसा आफादाव सोर बिबानगिरि सोर दैदेनगिरि फैगोन फैया बेखौ सोरबा सासे सुबुङा, सोरबा सासे गावनो स्थिर नङै बा गावनो गावनि ओनसोलाव आरो गावनि समाजजों गनायजायै सासे सुबुङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों गनायनो हाया। फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ सोर जागोन सोर जाया बेखौ फरायसा आफादनि न'खरा थि खालामगोन। आरो दिनै बिथांनि बुंनायनिफ्राय जोङो नुबावदों, दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड डिमान्डखौ गारनाङा बेबायदि माखासे बाथ्रा बुंदों। जोङो दिनै स्पष्टयै बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिखौ दिनैबो गाराखै। दिनै बड'फोरनि सान्थौ आरो सानस्रिखौनो सिगाङाव दोननानै आरो बे बिथांनि बोसोनखौनो दिनै मानिनानै दिनै सम आरो थासारिखौ नायै नायै सिन्था खालामनायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव 1993 मायथाइयाव मोनसे एकर्ड जालांदों, बिएसि एकर्ड। बिएसि एकर्डनि सिगांबो बर'फोरनि जे दाबि, जे लुबैनाय, बियो बड'लेण्डमोन। नाथाय बै समनि थासारिया थिननायनि थाखाय बिएसि एकर्डआ जादों। आरो बेनि उनावनो बर'फ्रा बेबायदि मोनसे थासारिखौ नायनानै फिन सोमावसारफिननायनि फिथाइ महरै 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादों। बिटिसि सुक्तिनि सिगांबो आरो बिटिसि सुक्ति जानायनि उनावबो बर'फ्रा बड'लेण्ड सोदोबखौ गारबाय होननानै रावबो बुङाखै। आरो बेबादिनो दिनैनि थासारिया जे सोमावसारफिननायनि मोनसे सम फैनाय लेखायै 2010 मायथाइनिफ्राय फिन सोमावसारनानै दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथा जादों। दिनै बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ सहायनो हायै बायदि सासे सुबुं, जोङो बयबो मिथिगौ। बुंनायाव बिथाङा गोरलैयैनो बुंदों, सिगांनि एकर्ड बिएसि जादों, बिटिसि जादों,
एबारनि एकर्डआ बिटिआरल' नङालासे मोनसे फिनिशिं एकर्ड जानांगौमोन होननानै बिथाङा बुंदों। बयबो लुबैदों, बर'नि रायजो राजा बयबो लुबैदों, गासै समाजनि दैदेनगिरि सुबुंफ्राबो बेखौ लुबैदोंमोन। नाथाय जों दिनै बुंनो लुबैयो, जोंबो बेखौ मोगथाङाव लोगो मोननाय हिसाबै जोंनि गोसोफ्राबो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ फरायनो हाया। दिनै बिटिआर एकर्ड जानाया जुदि आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड फुल प्लेजेडआनो जादोंमोनबा बेयाव जोङो बयनिबो मुंख्लंफोरनि जिउनि बेसेन, थैनि बेसेन, रायजो राजानि गोलोमदैनि बेसेन बेयो मोनसे आबुं जाथारबाय होननानै बा जोंबो बांसिनै गोजोननाय मोनगौमोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि बिटिआर गोरोबथानि आगोल जे गासै बर' रायजो राजाफ्रा अख्रां नांसारनाय, अख्रां गोमसारनाय बेबायदि मोनसे सोमावसारबाय। जायखिजाया आदबजों जाया मानो, राजखान्थिजोंनो जायाथों मानो आरो बेबायदि सुबुंनि बाहागो लानाय बेबायदियानो जायाथों मानो मोनसे गोजौ थाखोआव सहैनाय मोनसे आन्दोलन जाबायमोन। नाथाय बे समाव माखासे थाखोनि सुबुंफ्रा, माखासे मानसिफ्रा एखे समावनो समान समान गारां दैखांबाय थादोंमोन जे आलादा बड'लेण्डनि दिनै क्राइटेरिया गैया, आलादा बड'लेण्ड जाथ'नो नाङा। दा जोङो दिनै नुदों, दिनै बुदिराम बसुमतारी बिथाङाबो जोंनि बुजिनायाव, जोंनि नुनायाव जेब्लानाखि रायजो राजाफ्रा सोमावसारदोंमोन आलादा रायजोनि थाखाय, बे समाव आलादा रायजो नाङा एबा आलादा रायजो जाथ'वा बेबायदि होनग्रा माखासे मानसिफोरजों थाफानानै दङमोन। दिनै जोंबो फोथायो 100% जुदि बर' मानसिफ्रा, बर'नि गासै समाज, आफाद, राजखान्थि हान्जा बायदि बायदिया जुदि खौसेयै बाहागो लायोबा दिनैनि जोंनि एकर्डआबो हयथ' एसे आलादा जागौमोन। नाथाय जेखियानो जाया मानो दिनै बिटिआर एकर्डआ जाबाय जेब्ला, आरो बे एकर्डनि दफाफोरखौ जोङो मावफुंनांगौनि थाखायसो दिनै सिन्था खालामनांगौ बयबो। नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि माखासे एकर्डखौ लानानै बाथ्रा सावरायबाय थानाय बियो बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे सिगनेटारि अर्गानाइजेसनखौ बेबायदि माखासे टारगेट लायै लायै बाथ्रा बुंबाय थानाया बियो सहायथाव जाया। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंबाय थादों, दिनै बिएसि एकर्डनि उनाव बिटिसि आरो दिनै बिटिआर जाबाय, दिनैबो सोरबा रावबो बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां गैलाया। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजोनि सिमांखौ दाबोनो गाराखै। नाथाय बड'फाया थिनलांनाय बायदि सम आरो थासारिखौ नायनानै जोङो थाद' सोलिलांनांगोन, बे बड'फानिनो मोनसे बोसोनमोन। बेखौनो लानानै दिनैबो खालामबाय थादों। दा जोंनि गेजेराव बेबायदि गोबां माखासे राजखान्थिजों लोब्बा जानाय, माबा जानाय, दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिनिफ्राय गोजानाव जानांगौ बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनांगौ, बे बाथ्रायाबो जोंखौ मालाबा एसे गोनो गोथो खालामो। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा सानदों? दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै माखासे समाव सोलाय सोल' खालामनांगौनि थाखाय बा माखासे समाव माखासे थासारिफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सम सोरबा पलिटिकेल पार्टिफोरखौ फंसे फंनै खोथाजों सापर्ट खालामनाय बियो जाबोदों। दा बेखौनो लानानै बिथाङा सानदों नामा बे दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थिजों मातसाब जाबाय, राजखान्थिनि सिङाव थाबाय? बेखौ मालाबाबो साननो नाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादों